बेबायदि अननाय भाबै। रायजोफोर, माखासे आइजोफोरा मानगोनां राजु नार्जारि, इउपिपिएल गांखंनि बिथाङाबो सासे गाहाय, बिथां सारनिसिम माखासे मिथिसार हरदों आरो बे मा मा फोरमायनायनि सायाव। कर्मिया बेयाव जथुमनायनि गोनाङा जाहैबाय, 2-3 साननि सिगां 15 थारिख अक्ट'बरनिफ्राय जोङो ससियेल मिडियाआव नुनो मोनदों। बे नुनो मोननाय खामानिया जाहैबाय, जोंनिनो बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि राजु नार्जारिया जोंनि आसा कर्मिनि सायाव बहुद माने नङै खोथाखौ नंगौ बायदि ससियेल मिडियाआव दिहुनदों। बेयाव जों नुनो मोनदों, आसा कर्मियादि बेयाव जोङो लोब्बा दं होननानै जोंखौ बोरै मिथिखो? दिनै जोङो आसा कर्मि हिसाबै गावनि खामानियावनो जोंहा बेस्थ'खा। बेवहाय जोङो मालाबाबो राजनितिजों जोंहा लोब्बा गैया आरो राजनितिनि बेलायाव जों आखाइ गैया। दिनै जोङो बे राजु नार्जारिनि ससियेल मिडियाआव होनायखौ नुनानै जोङो एसे दुखु मोनदों। राजु नार्जारि, नोंथाङा मबेयाव नुवा? जोंनि आसा कर्मिया बे बिटिसि एरिया मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेराव जोङो आसा कर्मिखौ बेबादि पिएमजिवाइनि न'खौ जोङो सारभे खालामदों होननानै बोरै बुंनो हाखो? सार, नोंथाङा बेबायदि बुंनो नाङामोन जे जोङो दिनै आसा कर्मि हिसाबै जोङो आसानि खामानिसो मावगासिनो दङ। आरो बेयाव नोंथाङा बोरै बेबायदि ससियेल मिडियाआव जोङो आसाखौ बेबायदि बुंनो हाखो? जों आसा कर्मि बायदि आसा कर्मियैनो जोङो बे जोंनि एनआरएसएमनि जायनाखि खामानि मावनांगौ, आसा कर्मि हिसाबै बिमा रैखाथि, गथ' गथायनि रैखाथिनि थाखाय जा खामानियानो जोंहा बेयावनो बेस्थ'खा। जोंखौ बेबायदि अन्नाय भाबै आसा कर्मिखौ बेबायदि न'नि सारभे बानायदों होननानै बुंनाया नंखाय, बे जानो हाया। बेबायदि फोसावनो नाङा सार। जों नोंखौ मान होनानै बुङो, राजु नार्जारि, नोंथाङा राजनितिजों लानानै जोंनि आसा कर्मिखौ बेबायदि एथ'ग्राम माने बदनाम होनो नाङा, ससियेल मिडियाआव होनो नाङा। नोंथाङा थारैनो जोंनि आसा कर्मि बिटिसि मोनब्रैनि जे क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरिनि आसाफ्रा बेसेबांबा गोदाव सोराव निखावरि बायदिसो जों बेथन एसे जों खामानि मावबोदों। नाथाय नोंसोर सरखाराव थानाय हिसाबै जोंखौ अननांगौसोमोन। नाथाय बेबायदि फाननो नाङा, बेबायदि बुंनो नाङा। जों दुखु मोनदों। राजु नार्जारि सार, बुंनांगौबा बुहुद खोथा दङ, नाथाय दिनै जोङो अननानै जों बे खेबसेखौ कनसिडार होबाय। नोंथाङा दिनै जोंनिनो बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसि, जों मिथिगौ नोंनि थंखौबो, बबाव थायो, बबाव थाया, जन्म जायगा बबाव। जों आसा कर्मिखौ गोदाव सोरावखौ नुखानानै बेबायदि एथ' गाज्रि बाथ्राजों जोंखौ बेबायदि नारसिननानै होनो मोना। जों राजनितिखौ लोब्बा गैया आरो जोंखौ बासायनांगोन जे नोङो नोंथाङा जुदि साननो गोनांबा नोंसिनि बेबायदि बिटिआरनि सोलिनाय समाव जोङो बुहुद नोंसोरखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन जे प्रमद बर' सारखौबो मान होनानै बुङो, जोङो डिस्ट्रिक्ट लेभेलै, डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो होसो होसो क'क्राझारावबो जों नोंखौ लोगो हमदोंमोन, जोंनि बेथनफोरखौ बारायनायनि खोथा होननानै अननांगौसोमोन। दिनै दतमा बायदियाव मडेल हस्पिटालाव थांबा जोङो नोंखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन, बेवबो नों मोजां बाथ्रा बुंनो हायाखै। सेरफांगुरि जनता कलेजाव थांदों, आं लोगो हमदोंमोन सार प्रमद बर' सारखौ, नाथाय नोङो मोजां बिथोनखौ होनो हायाखै। नाथाय जोंखौ मानो फानखो? दे, नोङो फाननो नाङा। जों बुङो, बे बिटिसि नि जोङो क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरिनि आसाफोरनियाव नोङो जेब्लायबाबो नों बे ससियेल मिडियाआव हगारनायखौ नोंनि गोरोन्थिखौ नों बुजिनानै लायोबा जोंनिसिम मान बाव हरनानैबाबो नोङो माफ बिनांगोन। आरो जों माफ बियाबा बिनि गेजेराव जोङो नोंनि थाखाय जों एक्सन लानाय जागोन।